दैदेनग्रा दैदेनगिरि हिसाबै दिनै नोंथांमोना बे जायगानिफ्राय दैदेनगिरि हिसाबै बिथांखौ जेरैबायदि बर' हारिनि थाखाय खामानि मावनो बर' हारियाव सिनस्रि आफाद जिखौ जोंनो बै समाव गोनां जादोंमोन नोंथांमोना जेरैबायदि बे ओनसोलनिफ्राय हाबा मावनो थाखाय बर' हारिनि दैदेनगिरि नोंथांमोना दैथायहरबाय आरो बेनिखायनो आङो दिनै साफ्रोमबो रायजो राजा बाहागो लानाय आइ आफा नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों बिदा गेदेर बानेस्वर बसुमतारी बिथांनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थाथों इसोरा बिथांखौ गोजोनै लाखिथों आरो बिथांनि मुङाव आरो दिनै बिथां दैदेननाय आफादा 53 बोसोराव आगान होफैनाय आरो बाक्सा जिल्लानि 14थि बोसोर आगान होफैनाय बे गासैखौबो बरायनानै खेबसे आखाइ खबनानै वेलकाम खालामनो थाखाय आं खावलायबाय मानो होनोब्ला बे आफादा बर' हारियाव जोनोम मोनामोनब्ला बे आफादा बर' हारियाव दाजायामोनब्ला दिनै जोंनि हाबा मावनाया दिनै राजनैतिक भाबै जों जे बाथ्राखौ बुंदों दहाय एसे सिगाङाव जोंनि एपइन्टेड स्पिकार जुनुमुनि बसुमतारी बिथाङा माखासे आइजोफोरनि जौगाखांनायनि बाथ्रा बर' हारि जौगानायनि बाथ्रा रांखान्थि जौगानायनि बाथ्राफोरखौ बुंदों आरो थारैनो मोनसे समनि एबसुनि गोलाव सम आफादगिरि मावबोनाय बर' हारिनि सोमावसारनायखौ दैदेननाय आरो आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो माखासे बाथ्राखौ थारैनो बिथाङा बुंदों दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि आफाद बर' हारिनि सिनस्रि आफाद आरो बे आफादखौ जोङो जुदि मोजाङै जोथोन लानानै फैबाय थानाय समनि थाखाय जोङो हाबाफारि रनसायनानै जुदि हाबा मावनांगौब्ला दिनै रायजो राजानि बिबाना जोबाखै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानाथ' मालाबाबो जोबनाय नङा थांनाय गोलाव समाव रायजो राजाया जोंनो जेरैबायदि अननाय जेरैबायदि जोथोन जेरैबायदि मदद होबाय बिनि दाहारखौ सुख'नो थाखाय जोंनो 1000 बोसोर नांगोन लाख बोसोरबो नांगोन खारन दुलाराय बर' हारिखौ जेरैबायदि जोथोन लानानै जोङो सेवा खालामनांगौ मावनांगौ हारिनि थाखाय जेरैबायदि सार्भिस होनांगौ जोंनियाव खुनु माने बेबायदि माने ओरैबायदि बाथ्रा गैया माबा बेसेननि बिनिमयाव बर' हारिनि थाखाय हाबा मावनाय माबा बुस्थुनि बिनिमयाव बर' हारिनि थाखाय हाबा मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नोंथांमोननि न'खराव गामियाव जायफोर जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ' गथाय दङ जायफोर फरायसुला फरायसुलि बिथांमोनानो हारिनि थाखाय हारिनि मावनो होननानै ओंखारबोनाय हारिनि थाखाय नांनो होननानै ओंखारबोनाय हारि अननाय हारि मोजां मोननाय हारिनि थाखाय गाबखांनाय हारिया जेंना जेंसियाव गोग्लैनाय दुखु दाहा खैफोद आफोदाव गोग्लैनाय मोनफ्रोमबो थासारियाव जोंनि सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना हारिनि थाखाय बेबायदि मोनसे गाबखांनाय थासारिनिफ्राय फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाबोदों आरो बिबान लानाय आरो बिबान लायै दुलाराय बर' माहारियानो थांनाय गोलाव समनि 34 बोसोरनि जि सोमावसारनायाव 1986नि 87निफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फानि सोमावसारनायनिफ्राय लानानै रमान हांखोनि सोमावसारनायनिफ्राय लानानै बिटिएसिनि सोमावसारनायनिफ्राय लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया आंथोरजयै जाबोदों दा बेखायनो दिनै बे ओनसोलाव आङो बे ओनसोलनि रायजो राजानि जि मेंनो रोङै मोनसे मदद आरो जि सापर्ट बे मेंनो रोङै मदद आरो सापर्टनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे ओनसोलाव मैखोमै खामानि मावनो हाबोदों आरो जोंनि बर' ओनसोलखौबो जोङो जौगानायनि थाखाय हाबाफारि लानो हादों दुलाराय बर' माहारि जौगानायनि थाखाय जिखिनि एजेन्डा जिखिनि प्लेन पलिसि स्ट्रेटेजि जोंहा लानांगौ बे बड'फाया जोंनो जिखिनि होनानै गालांबाय दि ग्रेट प्लान बर' हारि दानायनि थाखाय जिखिनि गिदिरथार मोनसे एजेन्डा जोंनो होनानै गालांबाय बे गासैबो बिथिंखौ लानानै जोंहा माखासे हाबा मावबावनो गोनां दङ दिनै 100ता हाबा मावनायनि गेजेराव बड'लेण्ड सोमावसारनाय राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जि सोमावसारनाय बे मोनसे एजेन्डामोन दिनै 99ता 99 साबजेक्ट एजेन्डाया दिनैबो बेखेव जायाखै माखासे खामानिया मावजागासिनो दङ आरो माखासे खामानिया दिनै मावबावनांगौ दङ दा बेखायनो सोरबा सोरबा साननो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन जोब्बाय राजखान्थियारि राजा लामा रेल लामा सुबुं गौमा दिल्लीयाव आन्दलन गुवाहाटीयाव आन्दलन आसामाव बड'लेण्डआव आन्दलन बिनि उनाव आरो माने आन्दलन खालामनाय जिहेतु गैलिया सोमावसारनाय जिहेतु गैलिया एबसुआ मा हाबा मावनो गोनां दंबावो एबसुनि प्रयजना मा दङ मालाबा जोंनि गेजेराव बेबायदि सानफ्लांनाय फैनो हानाय आं बेखायनो स्पष्ट रावजों बुंनो नागिरदों रोखायै थोंजोङै बे स्पष्ट भाषाखौ आं बुंनो नागिरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनो गोनां खामानिया दिनै बांसिनदोंसो खमायाखै बड'फाया जि समाव सोमावसारदोंमोन
92 चार्टार डिमान्डखौ लानानै बिथाङा सोमावसारदोंमोन जोंनि आगुनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मिथिगोन आरो बे 92 चार्टार डिमान्डनि गेजेराव मोनसेल' डिमान्डआ बड'लेण्ड सोमावसारनाय राजखान्थियारि दाबिखौ लानानैमोन 91 डिमान्डआनो 90 बर'नि स्कुल कलेज दालां इउनिभार्सिटि नांगौ साख्रि बाख्रि मोननांगौ रिजार्भेसन मोननांगौ जोङो स्कुल कलेजाव एडमिसन मोननांगौ स्कलारशिप मोननांगौ जोंनि ओनसोलाव इन्डास्ट्रि गायसननांगौ जोंनि हा हुआ रैखाथि मोननांगौ राव थुनलाइनि थाखाय जोंहा मर्यादा मोननांगौ स्वाभिमानै थांना थानो मोननांगौ जोङो मानो मुगै जानांगौ मानो नाख्रेब जानांगौ गादब जानांगौ थगाय जानांगौ जोङो गोग्गानानै जोङो गावनि अस्तित्वखौ लानानै थांना थानो मोननांगौ बे गासैबो सोलोंथाइ राजखान्थि रांखान्थि अस्तित्वनि संग्राम समाज दानाय गेरेमसा हारि दानाय बे गासैबो साबजेक्टनि गेजेराव 91 माने माखासे दाबि दफाफ्रा दङमोन मोनसेल' एजेन्डाया बड'लेण्ड सोमावसारनायमोन दा बेखायनो आङो दिनै बे मेलनि गेजेरजों बाक्सा जिल्लानि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाखौ आङो बुंनो नागिरदों खावलायनो नागिरदों जे जोंनि जि 100 एजेन्डानि गेजेराव बड'फाया जोंनि जि मास्टार रेसनि थाखाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जि माखासे हाबा होनानै गालांबाय बे हाबानि गेजेराव दिनै मोनसे हाबाया सोमावसारनायनि हाबाया दिनै जोबथ'फैदों नाथाय बे जोबनाय लोगो लोगो गुबुन मोनसे एजेन्डा गुबुन मोनसे चेप्टार लेसना दिनै स्टार्ट जाबाय बे जाबाय बिटिआर एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जत्न लानानै नायजोर जोङो बेखौ मावफुंनांगोन आरो होमब्लासो बे सुक्ति खालामनाय बे कागज बिलाइया लेखा बिलाइया थार ओंथियाव मावफुंजानाय लोगो लोगो जोंनि ओनसोलाव जौगानाय फैगोन अधिकारखौ मोनगोन जोंनि रायजो राजानि सोमावसारनायनि बिनिमयाव दिनै मुंख्लंनि बिनिमयाव सोमावसारनाय सान्दुं अखा हाग्रा बंग्रा हाथियार लानानै सोमावसारनाय गणतान्त्रिक राजा लामा रेल लामा सोमावसारनाय बे जि सोमावसारनायनि अस्तित्वनि गेजेरजों जि मोननाय बे फिथाइया मोगथाङाव थायगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाखौ जोङो मावफुंनो थाखाय दिनै हाबाफारि लागासिनो आरो दिनै बिटिआरआव परिबर्तननि थाखाय बे जाय परिबर्तनखौ रायजो राजाया लुबैदोंमोन बे ओनसोलनि गासैबो जाति जनगोष्ठीया लुबैदोंमोन 17 बोसोरनि दुर्नीतिनि शासनखौ दिनै गैया खालामनानै रायजो राजाया जि परिबर्तनखौ लुबैदोंमोन बे परिबर्तनखौ लाबोना होफैनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा 100% जोङो हाबा मावबाय आरो बेयाव जों साक्सेसफुल जाबाय दा बिनि गेजेरजों बिटिआरआव गोदान सरकार मोनबाय बे सरकारनि नेतृत्वखौ दिनै प्रमद बर' गोविन्द बसुमतारी बिथांमोना दिनै दैदेनदों आरो बे सरकारा दिनै एलायन्सनि मोनसे सरकार दिनै बिजेपि इउपिपिएल जिएसपि जोङो सानदोंमोन जोंनिनो निजा सरकार जोंनो एबसुलेट मेजरिटि मोनगोन नाथाय गोबां थासारिनि गेजेराव जोङो रोखायै एबसुलेट मेजरिटिखौ जोङो मोननो हायाखिसै बे बाथ्राफोरखौबो जोंहा साननांगौ दङ नायनो गोनां दङ दा बिटिआर सरकारखौ दानानै होखांनायनि उनाव बिटिआर सरकारा आसाम सरकार भारत सरकारजों लोगो नांनानै दिनै खामानि मावगासिनो दङ बिटिआर सरकार आसाम सरकार भारत सरकारनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जिखिनि मावनो गोनां दङ दिनै बिटिएडिखौ बिटिआर बिमुं होनाय दिनै बिटिआरनि सिमाखौ सिमुलुगुरि गहपुरसिम बारायनाय खोलाहानि बर' गामिफोरखौ दाजाबनाय कमिसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मावगासिनो दङ जेसेबां एप्लिकेसन होनो गोनां दङ गामिनि लिस्ट मेप होनो गोनां दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय इसिङारि खामानिखौ जोङो खुनु दावराव दावसि गैयाजासे बेबायदि माने परिबेस खालामाजासे जोङो मावगासिनो दङ बिनि अनगायैबो दिनै बर' रावा भारतनि 80 सिडुलाव 2003 सनाव हाबबाय नाथाय आसामनि सरकारि राव हिसाबै थिसनजायाखैमोन दिनै आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै दिनै मोनसे मर्यादा मोनबाय आरो बे मर्यादानि गेजेरजों सारा आसामाव बर' रावखौ बाहायनायनि थाखाय बर' रावखौ दिनै अफिस कर्ट कासारियाव इउज खालामनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारा जि मर्यादा होबाय बे मर्यादाखौ बाहायनो थाखाय बिसोर दिनै बाध्य जिखि अफिसार फैया मानो जिखि दिनै जोंनि ओनसोलाव सरकारि माने बिखयाफोर फैया मानो बिथांमोना बर' रावखौ बाहायनो दिनै बाध्य जासिगोन आरो बिनि गेजेरजों भारतनि जिखि खनायाव बुहुमनि जिखि खनायाव थानानै माने नाया मानो गुगोलाव जेराव टाइप खालाया मानो जे आसामनि अफिसियेल लेंगुवेजआ मा अफिसियेल लेंगुवेज अफ आसाम बेयाव असमियाजों लोगोसे बर' रावखौ मोनफागोन आरो बे जोंनि थाखाय जौगानाय बे जोंनि थाखाय मर्यादा स्वाभिमाननि बाथ्रा आरो जाय स्वाभिमान जाय मर्यादाखौ दिनै उदां रायजो आबुं रायजो मोननानैबो दिनै मिज'राम बायदिया गुबुन स्टेटफोरा दिनै बे हारिनि भाषाया भारत संबिधाननि बे माने प्रटेक्टेड लेंगुवेज बा कन्स्टिटिउसनेल मर्यादा मोननाय लेंगुवेजनि जि प्रटेक्टेड जि क्लास दङ बेयाव बिसोर दिनै सोसननानै लानो हायाखै बर'आ रायजो मोनाखै बर' बड'लेण्ड दाबिया जेरैबायदि आंथोरजयै मोनसे थासारिजों फैदों मोनसे स्टेजनिफ्राय मोनसे स्टेज
मोनसे आथालनिफ्राय गुबुन मोनसे आथाल मोनसे दैदेनगिरिनिफ्राय गुबुन मोनसे दैदेनगिरिया बेखौ दिनै लाबोबाय थादों बिएससि सुक्तिनि उनाव बिटिसि सुक्ति 2020 सनाव दिनै बिटिआर सुक्ति आरो बिनि उनाव जोंहा गोजान लामा थाबायलांबावनांगौ दङ दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिटिआर सुक्तिनि जिखिनि दफा दङ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननिफ्राय लानानै बर' मिडियामनि थाखाय डाइरेक्टरेट गायसननाय दिनै रिहेबिलिटेसन पेकेज एनडिएफबिनि आरो एक्स ग्रेसिया होनायनिफ्राय लानानै दिनै केस उइथड्रल खालामनाय जेलनिफ्राय दिहुननाय दैदेनगिरि केडार लिडार जेसेबां दङ बे गासिबो खामानिखौ दिनै आसाम सरकार भारत सरकारजों थानानै खामानि मावदों मैया अमित शाह भारतनि हम मिनिस्टार बिथाङा फैदों आरो बिथाङा बुंनानै गालांदों जेरैबायदि निउ इन्डिया कनसेप्ट भारतखौ गोदानै स्ट्राक्चारेल चेन्जेस गोदानै दाफिननायनि जि बाथ्रा बड'लेण्ड ओनसोलखौ गोदानै दानायनि बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बुंदों जे बे बर' ओनसोलाव गुबुन गुबुन हारि हारिसाफोरखौ लानानै जेरैबायदि रायजो जानांगौ बे गासैबो बिथिंखौ जोङो गोजोननि खौसेथिनि गेजेरजों दिनै रायजो जानांगोन दिनै सान्थिया फैबाय गोजोना फैबाय गोजोनखौ सोर लाबोदों गोजोना ओरैनो फैया गोजोनखौ लुबैबा गोजोना माने बेयाव माने गायसन जाया गोजोननि थाखाय खामानि मावनो गोनां जायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों रायजो राजाया हास्थायदों रायजो राजाया लुबैदों जे जोंनि ओनसोलाव गोजोन जानांगौ हाथियार संग्रामा जोबनांगौ 2003 सनाव बिएलटिनि हाथियारनि संग्रामा जोबफैदों 1993 आव एबसुजों लोगोसे भलन्टियार फर्स हाथियार लाग्रा मोनसे इन्टारनेल आफाद दङमोन बे 1993 आवबो जोबफैदों 2020 सननि सुक्तियावबो बे जोबफैदों आरो दिनै मोनफ्रोमबो सुक्तियाव हाथियार सोमावसारनायखौ मोनसे फिनिशिं होनानै दुलाराय बर' माहारिनि जौगानायनि थाखाय बिटिआर ओनसोलखौ बारायनायजों लोगोसे बिटिआरनि बाहेराव रायजो जानाय बर'फोरनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल सेटेलाइट कनसेप्टआव बे दिनै बिल पास जाबाय इन्टारिम काउन्सिल दाजासिगोन दा बेखायनो नैबे सुक्तिनि गेजेरजों दुलाराय भारतआव रायजो जानाय रावबो बर'आनो कुनु बन्सित जानो गोनां जायाखिसै गोदो जेरैबायदि बदनाम होलायनाय जादोंमोन जे मोनब्रैल' जिल्लाया मोनबाय सनितपुरा मा मोनखो बिश्वनाथआ मा मोनखो धेमाजि लखिमपुर कार्बि आंलं